बाइकजों थांबाय दंमोन जों बाइकजों थांबाय थानाय समावनो गान्दा मासे नुदो लामायाव ओरैनो बेरायनो थाङोमोन बाइकजों बे समावनो गान्दा दंमोन आरो गेटनिफ्राय हाबजेननाय समावनो गान्दा मासे दंमोन लामाखौ क्रस खालामदो लोगोसे आरो आगसिखैजा दावराइ गोबां दंमोन गोबां दावराइ गोजा थांजेननाय समावनो राइन'खौ मासे नुनायसै आरो दावराइ थांबाय थानाय समावनो लामायाव दाउ हाग्रानि दाउ मा होनो खर' खेंगुर गोनांलाय गोलावनो थफि बायदि मा दाउ होनांगौ मिथिया नाथाय बे लामायाव आदार जाबाय दंमोन जों लामा गाराखै बिसोरो गिलायाखै जेबो आदारानो जाबाय दंमोन दा जों फट' आरि भिडिअ लानानै उनाव होखारहरनायसै आरो मा दाउ होनो मिथिया लकेल दाउ न'नि लकेल दाउ बायदियानो खिन्थु खर' गोलाव दं लामायाव थांबाय थानाय समाव मैदेर नुदोंमोन मैदेर गोजानाव थानायखाय बारा नुहुरासै माबा जाबाय दंमोन मैदेरखौ आदार जाबाय दंमोन नाथाय मोजाङै देखायनो हायाखिसै बे मुथुमगुरि मोनहैदो जोङो मुथुमगुरि मोननानै मोनहैनाय समाव बेलासि जाहैनायसै बेलासिनि साराय तिनथा जाहैदों बेवहाय थानोबो हायो लड्जबो दं
जों बेलासि जानासो थांदोंमोन। बेलासिनि सानफोरनि 2:30 थांनानै ओमफ्राय मोनाबिलि जाबोनायसै। जों ओंखाम ओरि जानो थांखादोंमोन। एक्सुवेलि बेरायनो होनना थाङाखैमोन, आलासिनि न'आव थांदोंमोन। बेबायदिनो बेरायनाय टारगेट लानाय जादों। फैफिननानै लामायाव बान्दर नुदों। बान्दर लानोसै गोलाव गोलाव बान्दर मा होनांगौ मिथिया। बे नुनानै फट'ल' लानोसै। गिदिंनानै फैफिननाय समाव लामायाव मैसो, हाग्रानि मैसो आरो गान्दा नुदों। बिसोरो गांसो जाबाय दंमोन। आं थांनानै लाखि बायदि मोनदों। जि नुनांगौ बेखौ नुजोबदों, नाथाय मै आरि नुवाखिसै। हाथि, गान्दा, हाग्रानि मैसो बेफोरखौ नुदों आरो नुनांगौखिनिखौ। गोसोआ सान्थि मोनदों नुनानै। बोराय बुरै जारानायाव थांदोंमोन जों। बेवहाय थांनाय समाव मैदेर आरो गान्दा बेखौ नुहैयो दे। बोराय बुरै जारानाय जायगा बियो। बेवहाय एनि टाइम थाखायो होननानै बुंदों। जायो मायबा जाग्रा मुवा होयो खोमा। बे नुनाया दायो गान्दा। मोनाबिलि जानायखाय बारा क्लियार जायाखिसै भिडिअ'। मोनाबिलि जाबाय। जों बेलासियाव थांनायखाय मोनाबोनायसै। ओंखायनो क्लियार नङा। मैदेर फिसा जोबोर अनथावथाव।
खाथिदोंमोन बेखायनो जों फावसायनानै फैफिनदो गान्दा बिमा आरो फिसा मासे दंमोन स' मोनानायखाय अट' लानायसै फैफिनबायमोन जों न'आव फैफिनदोंमोन फैफिननाय समावनो गान्दा मासे लामा खाथियावनो दंमोन बेखौ लानायसै भिडिअ नंगौ गान्दा थाबायदो